खुलुमबाय लोगोफोर स' दिनैनि टपिक एक्चुलि बिराद सिरियास मेटारनि खोथा बेयो बिराद जिखुनु आं मास मोनसेनि जेनेबा एनालाइज खालामनायनि उनावसो बे खोथाखौ बिराद सिरियासनेस साननानै आं लाबोदों बे खोथाखौ अके इट बे खोथा एबाउट एबसुनि बागैबो जागोन आरो जि दायो सिचुवेसन सोलिगासिनो एबा जि खोथा जागासिनो बिसोरनि बागै जागोन अके स' फार्स्ट अफ अल जाय एबसुफोरा नायदोंबा प्लिज गाज्रि लाइनाव लांनाङा बेखौ आरो नोंसोर मोजां सानगोर मानो होनबा एबसुनि खोथा बुंनो थाङोबा बिराद खोथाफ्रा बिराद गरबर जालाबायो नङा होमबा बुला बुसि जालाबायो स' आं सानोखि लाइक प्लिज मोजाङै सानगोन बे खोथाखौ ओमफ्रायसो आंखौ माबा मोनसे एक्सन लानो गोसोबा लाबानो जाबाय अके फाइन स' आं स्टार्ट खालामसै फार्स्ट अफ अल भाइरेल जानायनि खोथानि बागै अके जि भाइरेल जागासिनो 4 months लाइक इट बिन 1 month मेक्सिमाम भाइरेल जागासिनो नङा होमबा गिदिर इउटुबार्सफ्रा माने एकदम केयारलेस टाइपनि जागासिनो अके एबा गिदिर इउटुबारफ्रा माने सानोखि लाइक बाद हो पलिटिक्सनि खोथायाव बांसिन इन्ट्रेस्ट होनि एबा जि जायो सोलिगासिनो बिनि बारे एबा ट्रेन्डिं भिउज आरो साबस्क्राइबारनि थाखाय माने लिटरेलि इट्स बिकाम लाइक भिउज आरो साबस्क्राइबारनि थाखाय गरम जागासिनो नङा होमबा बाट फर मी दिस इज अ मेसेज टु एभ्रि बर' कमिउनिटिनि बागै बुंनो आं लाइक फर एभ्रि एबसुनि थाखाय आं बुंनो सानो बे मोनसे मेसेज होनो सानो लाइक सर्ट मेसेज बेखौ रंनि लानाङा बाट थिंक इन ए राइट वे आरो सानखि लाइक डिपलि सानगोर ओमफ्रायसो लाइक इफ इउ थिंक आं मिस्टेक बुंदों एबसुनि बागै you can take action on me. I'll give you my address. Literally, I'll give my address. If you really think mistake, I'm saying any mistake, I'll give you my old address. I'm ubuthayi mai. Sure, I'll give you address. Are nearby I'm खाथियावनो मोनसे एप्स अफिस दंखायो टेनसन लानाङा नोंसोर बेयाव कानेक्ट खालामबानो मोनगोन आंखौ ओके स' लेट्स स्टार्ट इट स' मेनलि दायो भाइरेल जागासिनो बिराद बुस्थुफ्रा भाइरेल जागासिनो लाइक जि भिडिअस फैगासिनो फट'स फैगासिनो बेफोरखौ नायबा मानोना लिटरेलि आं सानो लाइक बर' कमिउनिटिया माने एकदमबारे गुलाय गुजाय जाजोब्बाय नङा होमबा बाय दिस लाइक सानफ्रामबो मोनसे नङा मोनसे स्टार्ट जागासिनो स' आइ फिल कि लाइक एबसुफ्रा प्लिज एबसुफोरखौ आं सानो एक्सन लानांगौ बे खोथानि बागै एक्सन लाथारनांगौ बे खोथाखौ लानानै मानो होनबा ससाइटिखौ नोंसोरनो सिगांनिफ्राय केयार खालामबाय थाबाय एबा दावदाव खालामनानै फैबाय नङा होमबा ससाइटिखौ जोंनि कमिउनिटिखौ नोंसोर एफा दावदाव खालामनानै सोलायबोबाय फोरोंबोबाय नङा होमबा बाट वाइ नट नाव गोदोनिखौ सानदों आरो दानिखौ प्लिज ना आं होनदों गोदोनिखौ नाय आरो दानिखौ नाय इट्स टटेलि डिफारेन्ट मानो होनबा लाइक गोदोनिखौ नायबा एक्सन लाखायोमोन जियानो जामोन एक्सन स्ट्रेटलि एक्सन लागोरोमोन सबसे सिगां एक्सन लानायासो सबसे सिगांमोन बाट नाउ इट इज एक्सन लानायखौनो नुला माने इसिम नुला मानोना मानो होनबा I don't know what happened to एबसु आं बारा इफोरनि बागै आं बारा खालामा बाट एटलिस्ट प्लिज नोंसोर आं सानो लाइक बर' ससाइटिखौ माने बेसेबां हायो क्लिन खालामनो सेस्था खालामदो आरो कमिउनिटिखौ माने क्लिन खालामदो माने मानो होनबा दायो नाय सोरबा भाइरेल जागोरगोन आरोबाव निमाहा बिफिनगोन नङा होमबा बेखौ निमाहा होफिनबाय नङा होमबा फार्स्ट अफ अल स्टार्टआव सोरनिफ्राय जागोन नोंसोर मिथिखासै निमाहा बिलायनाय सेसन एबा निमाहा बिलायनाय आफ्टार भाइरेल निमाहा जाफिनबाय थानाय बेनि बागै नोंसोर मिथिजोबखासै जानो हागौ सोरनिफ्राय सुरु जागोन बाट आं सानो लाइक बे बुस्थुआ जोबनांगौ आरो एक्सन लाथारनांगौ आरो आं सानो लाइक प्लिज डेट केन स्टार्ट फ्रम आस आरो प्लिज आं बै गिदिर इउटुबारफोरखौ होनो सानो जाय बर'नि जाय 100K साबस्क्राइबार्स क्रस जाबाय एबा जाय 100K एबा 50K जादों दे एबा 90K जादों एटलिस्ट प्लिज थिंक अफ दिस फार्स्ट अफ अल आम सेइं जि भाइरेल जागासिनो बिनि खोथानि बागै सानगोर आरो नोंसोरो एफाग्राब नोंसोर कानेक्शननि खोथा बुङाखै अके फाइन नोंसोर पलिटिक्सनि बागै रायलायो एबा एबसुनि बागै रायलायो एबसुनि जेनेबा नोंसोरथ' एटलिस्ट नोंसोरा एबसुनि कल्सबो फैनो हागौ नङाबा एबसुनि बागै नोंसोर एसे एटलिस्ट इनफर्म खालामनो हागौ नङा होमबा बिकज एभ्रिवन वाचेस इउ प्लिज ए सर्ट मेसेज डेफिनेटलि ए सर्ट मेसेज हो नोंसोर एबसुनि बागै बा आइ विल बी रियलि हेपि एबाउट द्याट आरो आं सानो लाइक जि फेसबुकआव ग्रुपआव बेफोर जागासिनो प्लिज बेफोरखौ स्टप खालामनो नाजा आरो आं सानो लाइक पुलिस केसनि बारा गरम जानाङा मानो होनबा जोंनि स्टुडेन्ट इउनियन दंखायो बेफोराव दांनानै केस होयो मान स्ट्रिक्टलि थांगोन भाइरेल जागोन डाइरेक्ट पुलिस केस होनि मा आंबो फासिगोन बेबो फासिदों होननानै सलिउसन दंखायो नङा होमबा जोंनि कमिउनिटिनो गावनो सलिउसन खालामनो हायो देन वाइ गो टु पुलिस फार्स्ट अफ अल स' बेसिमल'सै थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ आरो प्लिज साबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौ मानोना बिराद सापर्ट नांगौ आं सानो लाइक हाउ माच आइ केन फ्रम माय साइड आरो आंनि साइडनिफ्राय बेसेबां हायो आं definitely I will help you and if I cross about 10K if any episodes are connecting with me for this reason then I will definitely explain then about that okay so thank you and peace jai bora harin jai
and please like my videos, and please watch all the videos that I have uploaded, because it's very, very important videos I have given you, some points I have given you. Okay, so bye and peace.